खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बरायबाय आं थांनाय भिडिअफोराव मोनसे बाथ्रा नोंथांमोननो खोन्थानो थालांदों सानै सुबुङा आंखौ कमेन्ट खालामदों बेनि थाखाय बिथांमोनखौ थेंक इउ आङो बावनानै दंमोन स' आं नोंथांमोनखौ बे प्रब्लेमखौ खोन्थानो नागिरदों आङो नोंथांमोनखौ बुंदोंमोन मा आङो डि स्केलाव दायो तानपुरा दामदों डि स्केलाव दायो आं प्रेक्टिस खालामदों होननानै स' आं डि स्केलाव तानपुरा दामदों बा डि स्केलाव आं सारेगामा रोजाबदों होननायनि उनावबो आङो किखौ माने सिआव हमगासिनो दंमोन बे सि कर्डआव हमगासिनो दंमोन सि कर्डआव हमबाबो आङो डि स्केलावनो खनगासिनो दंमोन मानोना नोंथांमोना मिथिगौ कीबोर्ड बा स्केल चेन्जार हारम'नियामाव नोङो गावनि स्केलखौ माने कीखौ मोनसे हमनानै बायदि माने गावनि स्केलखौ चेन्ज खालामनो हायो एग्जाम्पोल नै आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों जायफोरा मोनथियो नोंथांमोना मिथिखायो आरो जायफोरा मोनथिया बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ स' कीबोर्डआव आं दायो नै ट्रेन्सफर पान्सखौ थुबाय आं दायो नै सि दामगासिनो दङ नैबे सि स' बेखौ आं डिआव लांगोन नाय नै दायो सि शार्प थांबाय खोनासं आरो नै डि आङो बिदिनो माने ट्रेन्सफर खालामनानै आङो सि कर्डआव हमनानै डि स्केलाव नोंथांमोनखौ आङो फोरोंदोंमोन स' नोंथांमोना मोनथिबाय जानो हागौ स' आरो जायफोरा कमेन्ट खालामदों बिथांमोननि थाखाय थेंक इउ नोंथांमोननि थाखाय जायफोरा मोनथियामोन बिथांमोना मोनथिबाय आरो नोंथांमोना बिदिनो कमेन्ट खालामबाय था थेंक इउ